रावबो गैथ'थारा माथो फैदोलाय लोगोफोर दसे रायलायनोसैलाय जोंहा खोमसिसि हेल' आयं बै आं बालाफारानिसोलै बै थारमाने नोंसिनाथ' बै माबाया एकाउन्टआ प्रब्लेम जादोंमोन नालाय ओमफ्राय हजों अफिसाव नाम लिस्ट ओंखारदों आरो एकाउन्ट होफिननायनि गोदान होफिननो हानायनि ओमफ्राय बायद'आ दानि आंनाव फन खालामनानै बुंहरदोंमोन आरो नोंसाजों ओमफ्राय नोंसा बे माबानिया फिसालानिया मथेना खोनायाखै ए नोङो खोनादोंबा दायो खोनादोंना खोनायाखै हेलौ नोङो पासबुक लानानै फैलाय नों गाबोन खायजामाथियाव नोंनिजों ओमफ्राय बे नोंसा फिसालानिया दावराव बे जि पासबुकखौ लाना दावराव फैलाय आं गाबोन थैगोनसो बुजायसै होमबालाय मोगथाङाव नुब हेपि देनि अं औ खायजामाथियाव गाबोन फुङाव हाय नुब औ 8थासोआव बै माबानि बादामनि दखाना बेयाव जि लाबोदे आं दावराव थागोन माबा आयं थारमाने बै अफिसनिफ्राय नांगौ जादों आरो गाबोन बुजायसै आं र' मा नों खोन्थानानै नों लाबोबानो जाबाय जेरेक्सबो खालामनांलाया आं खेबनानैल' हरगोन दे लेथन बाग्लारि नुब देनि हेपि 80% बिखौ बुंदों आं मा बुंखो आं बुजियासै लेथन बाग्लारि ओंखाम जाबाय नामा जाबाय लेथन जाबाय आरो आं ओंखाम जाखांनायखाय दसे फैलायबाय नै दहाय बेलासियाव फैबावदोंमोन आङो फैनायालाय ओमफ्राय आरो आं फैफिनबावबाय आरोबाव खेबसेबाव अएलडि हेलौ बाजै हाय अएलडि मा खबर लेन्टन बाग्लारि मासि दावराव जि दावरावखा दा सिरि जाबाय दा फन रायलायदोंमोन सासेया फन हमनानै ओंखायनो दोनलाय दावराव जादों ओइ दावराव जादोंमोन दहाय फन फैबा फन दे कमेन्टफोर हरदो थाब फुजाफोरसो नायलाजोबदों नामा मानसिफ्रालाय बाजै खबरा बोरै थिगानो दङ इसोरनि अननायाव अएलडि नोंहालाय बोरै दङ खबर सबर बोरै दङ खिन्थादो अएलडि ओंखामफोर जाबाय ना जाथ'वाखै रावबोआनो गैया माथो बोरै जाखो नेटानो गैया नामा थाबथाबायसो थाबाय केजि नार्जारि केजि जोंहाबो फुजायावसो बहा फुजा बहानि नोङो केजि टिएन बर' आंनिखौ खालाया नामा माने खालाया जानो खालायो र'दै बाजै दसे बहा थांनो नोंलाय खिनो नामा खिनोसो नागिरदों नामा ओंखाम जाखांनानै दे दा फैफिन अएलडि
रावबो गैथ्रा नै नों थांबा रावबो थानाय नङा माथो। अफिसियेल निसान हाय बाजै गावदां हेल' अफिसियेल निसान गावदांदां नुदों नामा? रियेलाव खरलेबसो खिन्थु। बे खाथि मबाइल खाथियाव थानानै रायलायबाय थानाय जायोना ओमफ्राय गावदांदां नुयो आरो बेयाव। खोमसि जायो। सादा जानो फैनि आं सादा जाना फैनि अबाव दुखानाव नामा? हाथाय गेसाव जाजागोन नोङो सादा जानाया। जयस्रि बसुमतारी आब' दिनैसो फार्स्ट कमेन्ट लाइभ भिडिअ'आव थेंक इउ जयश्री बसुमतारी थेंक इउ स' माच आरो गोदानबा दे माबा सापर्ट खालामदो आंनि चेनेलखौ अन्नानै। नुवाखैबा खावलाय जागा जागानो। थेंक इउ अफिसियेल निसान गोजोननाय थाबाय। बड' साया ओंखाम जाबाय नामा आब' नों? ओंखाम जानानै उन्दुनोल' बाखिसै। टिएन बर' माखौ दानफिनखो? मा हरबा हरनानै माखौ दानफिनखो? टिएन बर' मा हरफ्लांनायमोन नायस्लाबनो हायासै आङो। र' अके। ओंखामफोर जाजोब्बाय? गोजांनाया खम जाबाय ने दाना? आंथ' सिगाङाव बिराद गोजांनायनि थाखायनो लाइभ फैयामोन दा एसे खम जानायखायसो लाइभ फैनो हादों नङाबा गोजांनायजोंनो लाइभ फैनो बानानै फैफेराखै आङो। गोजां बोथोराव। माजों जाखो आबाजै? दाउ बयलार ओमफ्राय आलु। ओमफ्राय गैला बे मोननैल' दाउ बयलारजों आलुजों। बाजै प्लिज सापर्ट 60 प्लास फार्स्टआव मा होनो? बाजै प्लिज सापर्ट दे खालामगोन दे खालामगोन। सिन्था खालामनाङा आं खालामगोन दे सापर्ट खालामगोन। केजि नार्जारि केजि एन आर वाइ चिरांनियानो बांसिन फैथारो आंनाव। थेंक इउ केजि। अफिसियेल निसान 2 लाइक होबायलां बाजै थेंक इउ थेंक इउ। लाइक होनांगौब्रा बिदिनो। दे अएलडि लाइक होदो साब्रैल' दंथारो नै लाइक होनायानो। बाजै लाइक होबायना थेंक इउ। बड'साया आब' नों बहानि मोनलाय आब'? आं उदालगुरिनि बावबाय नामा? उदालगुरिनि। जयश्री बसुमतारी मास मोनसे जाखाबाय आब' साबसक्राइब खालामनाया। अके थेंक इउ स' माच गोजोननाय थाबाय। बिदिनो आंखौ सापर्ट होबाय था आरो उनावबो बिदिनो सापर्ट होलांबाय थाबानो जाबाय आरो। आं मिथियामोन नोंखौ बड'साया। मोनथियामोन नोंलाय बहानिथो बड'साया लोगो? दे खिन्थाना होदो बहानि? आं दहाय बेलासियाव लाइभ फैदोंमोन ओमफ्राय आरो फैबावबाय आं बेलासियाव। अफिसियेल निसान दे टिएन कमेन्टस खालामना दोनहर। आंनि भिडिअ'आव आं बेक खालामगोन। टिएन अफिसियेल निसानियाव थांनानै कमेन्ट खालामना दोननांगौनो। अएलडि मिउजिक एसबि बाजै ओंखाम जाखांबाय नामा? जाखांबाय जाखांनानै दसे लाइभ फैनानै नोंसोरजों रायज्लायखांनानैसो उन्दुगोन आङो दिनै। 1K जाथारसिगोन दे जागोन दे आंबो खालामगोन दे। 1K जाथारसिगोनबा नाजाबाय था भिडिअ'स होबाय था। टिएन बर' र' अफिसियेल निसान आंबोथ' चिरांनिसो बाजै। चिरांनियानो बांसिन फैयो होनखादोंना आङो। थेंक इउ चिरांनिया बिराद लोगो दङहाय आंनियाव सापर्ट दङ। बड'साया आं बाक्सानि आब'। बाक्सा चिरां बिराद फैखायो। थेंक इउ जायगाखौ खिन्थाना होनायनि थाखाय। रेन्ज मारिना होदो बाजै। रेन्ज मारिना होनायाथ' बोरै होयोथाय नोंदायासो रोङोमोनहाय। रेन्जखौनो मारिना बोरै खालामोथाय मानसिफोरा नाजाबाबो हायाखै आङो। अएलडि मिउजिक एसबि बाजै मा ओंख्रि जानायमोन? दाउ बयलार आलु नोंस्रालाय?
सबको सल मा बिलाय सबको सालब्रि फाख्रिगुरिनि सबको सालबारि फाख्रिगुरिनि ओमफ्राय अफिसियेलनि साना मा मोनखो सेटिंआव थुसो ओमफ्राय लास्टाव लांनाय बेनो बाजै र' खालामनाय नां नैबे 3 डट मोनथाम थानायाव थुना होनांगौ नामा थांसै आं बायबाय आयु मानो दानो थांनो नागिरखो बड'साया बे अफिसियेलनिखौ ओमफ्रायलाय बे र' जाबाय नामाथाय नैबो कमेन्ट हरनो थिनलाय र' आं होनाय अफिसियेलनि सान सोरनिखौ नांगौ जाबाय दा बाजै र' नोंनिखौबो होनसै देलाय सोरनिखौ अफिसियेलनि सान र' दै लोगोफोर 1 मिनिट 1 नैबेयाव मिनिट थुना होनांगौ एड माबायाव ओमफ्राय नैबेयाव स्टेन्डार्ड माबायाव हाय मा खबर बाजै सना बड' ट्रेभेल मोजां बड' ट्रेभेल थिगानो बरिया अवेलदि मैथाजों ना आरो जोगोनारजों बयलारसो जाथ'वाखैनो बा मालाय गोथावथार दाबायदियावबो जोगोनार थायो ओइ बाजै आदानि मुङा मामोनलाय आदानि मुङा रबि औवारि जाबाय दा बाजै हाय आब' हेल' जेफि आगै मा खबर आं लाइक होबाय दे थेंक इउ जेपि थेंक इउ स' माच मा ओंख्रि जाखो आब' जोंना दाउ बयलार आलुसोमोन आब'आ लावहाटियाव मा बिलाय लावहाटियाव फैफेरबाय ना आब'आ लावहाटियाव फैफेराखै आङो फैफेराखै मिनिलाय एसे मिनिगासिनो दंदां नै मा जाखो मिनिबाय दा आङो नै अएलडि बाजै आं दिखियाजुलिनिलै दिखियाजुलिनिसो सिंग्रि मेला खाथिनि माथो होनबा जेपि ब्लग निउ फ्रेन्ड काम जेपि ब्लगखौबो लोगो खालामदो लोगोफोर एस माबायाव ना नों मायाव होदों फार्स्टआव होदों नामा बै मोनसे फैयोमोनथाय आं हमनोनो हाला इलाय फैबायबो दा बबे मोनसे फैयोमोनथाय र' माबा मोनसे सोलोंग्रोदां नैबेसोमोन नालाय बेयाव होनाय नायनि र' मोजां नुयो मिनिबा इस नुलायखो हारावराव हाजो जेयावसो नुयो हिट नुयोब्रा बाजै मिनिबा नुवा माथो बाजै गन्थं हमलाय नै हमबाय दा मा बायदिसिना थिनहरो जाबायना जादों जायाखै आं बे रेन्ज मारिनाया लोगोफोर खिन्थाहरलाय आगै सनाफोर थेंक इउ आब' बुंना होनायनि थाखाय वेलकाम जेपि ब्लग कबिता दैमारि आगै फैदों नै लाइक दान आब' सना थेंक इउ कबिता दैमारि थेंक इउ अएलडि बाजै आंल'सो लाइक होदोंलै रावबोनो होआखै माथो होबाय नै होदों होनायालाय एमडिएम इउटुबार जेपि ब्लगआ नावबो फैयो आंबो गोदान जेपि ब्लग आंनावबो फैयो आंबो गोदान थेंक इउ जेपि ब्लग
आंनावबो फै जेपि ब्लग नोंखौ लेंहरदों MDM इउटुबारा सापर्ट होलायलायदो अफिसियेलनि सान थैस गाज्रिथार नुखायो बाजै गन्थं हमनो नालाय हमबाय नै गन्थंआसो गुसुं जालायलायगोनहाय बे आंनिखौबो खालाया नामा अफिसियेल अफिसनिसा ओइ बाजै आं बिजि दे उनबाबो टाइम मोनबाला सापर्ट खालामबाय थागोन दे गुड नाइट थेंक इउ लेटन दे गुड नाइट बिजिबा मा ओंख्रि जाखो आब' ओंख्रियाथ' माबासो जोंना दाउजों आलुजोंमोन नोंस्रालाय मा ओंख्रि जाखो अफिसियेलनि सार्चेस आंलाय होआखै आरो बाजै 1K थोस आंलाय होआखै आरो बाजै 1K खानायखौ सिगाङाव लालाय मोजां नुयो नोंखौ आं लाइक होबाय दे थेंक इउ स' माच खानाया आंना सिगाङावनो दंखायो गुदि नामा मानसि दावराव जाना होयोथाय बियो जाबाय हनै दरजाया हानहर जागोन नों दा बाय दे आब' सना गुड नाइट आं उन्दुबाय दानो उन्दुनो ओंखारबाय नामा कबिथा आगै दे उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबायबा रागथाब खाख्लारि माखौ मिनिखोबा जयश्री बसुमतारी आब' आंनिखौबो सापर्ट खालामदो अके खालामगोन दे आंनावबो कमेन्ट हरनानै दोन सेकेन्डनियावसो दा सेकेन्डनियाव होनदोंमोन ना लिंक होनाया जयश्री बसुमतारी थाइस मोखां खोबबा मेगनखौ नुनाय नङा माथो खानायखौ अफिसियेलनि सान जयश्री बसुमतारी चेनेलनि नामा लाइमोन क्रिसन लाइमोन क्रिसनसो बिदिब्ला होमबालाय बिदिब्लानो आंनो लिंकखौ होनानै माबा मा होनो कमेन्ट खालामनानै दोनबानो जाबाय आंबो लाइक दान होबाय थेंक इउ MDM थेंक इउ रागथाब खाख्लारि उदालगुरिनि ना नों ओं आं उदालगुरिनि मा सिनाय मोनदों नामा नोंबो उदालगुरिनि नामा रागथाब आदाखौ नायगौमोन आं देखायलाय बाजै नों नुखाबायदां माथो नुबायदां र' दसे लाइभआव थाबावलाय नोङो होमबानो देखायगोन आङो जयश्री बसुमतारी आब' आंबो लाइक खालामबाय थेंक इउ स' माच लाइकआ बुरजा जाबाय ओंखायनोथ' नोंसोर होनायनि थाखाय आइ एम फ्रम गवालपारा आयौ आंलाय मिनिनायखाय सानदों बे नोंखौबो उदालगुरिनि गवालपारानि बाब्रे मासि गोजान जोंनि बिराद गोजान जायोथ' होमबा अफिसियेलनि सान YT निफ्राय मानि मोनजेनाखै नामा बाजै मोनाखैलै मोनाखै भिउसआनो जाया बहा मोनलाबायनो दै गैया मोनजेनाखै दाबो सेरावनो गैया आसाखौनो खालामा आङो मोनगोनखौ दाउ बयलार जानो सिनस्रि साबाय माथो मोदोमसो साजोब्बाय दे कमेन्टफोर हरदो थाब थाब गावसोर नायखुमानानै थाबाय थाथारो कमेन्ट फरायखुमाग्रा गोजा नामा मोनसिगोन र' बाजै मोनसिगोन मोनालै OLD बाजै सिंग्रि मेलायाव थाङा नामा थांनो हानाय नंला थांगौमोन थांनाया आंना फिसालानि एगजाम दंथारोना लेखा फोरोंनांगौ मानांगौ दाबो लेखा फोरोंखांनानैसो लाइभ फैनो हादों आं एगजाम दङ नङाबालाय आं सिंग्रि मेलायाव थांगौमोन प्रमद नार्जारि बाजै हेलौ हाय प्रमद नार्जारि रागथाब खाख्लारि थांना फैखांबाय आं उदालगुरियाव
बैग्रिबारि नङाथ' बैग्रिबारि नामा मोन गामिनि मुङा बैग्रिगुरिलै बैग्रिबारि नङा बेलाय टाउनावनो नांजोबनाय बैग्रिगुरिया केजि नार्जारि आदाखौ देखाय दे आदाखौ देखायनोसै र' उदालगुरियाव थांबा दायजों माबेलाय जाबोनांगौलै बाजै नोंसिनाव दे जागोन दे रागथाब खाख्लारिया जोबोर मिनिबायहाय एम इउटुबार मा होनखो औ अफिस नामा दङ ना अडिसि अफिस ना औ दङ बड' ट्रेभेल अफिसार बाजै नोंनि चेनेलनिफ्राय साबसक्राइबार्स सासे नांगौमोन बुंलाय नै लोगोफोर नै अफिसियेलनि सान नायलाय नोङो बड' ट्रेभेल अफिसियेलाव लिंकआव थुना होनानै दे साबसक्राइब खालामनानै होदो बड' ट्रेभेलखौ अननानै रागथाब खाख्लारि दे प्लिज बड' ट्रेभेल आगैखौ सापर्ट खालामना होदो दे ओइ मधुजि आगैया मधुजि लाइक होबाय दे बाजै थेंक इउ स' माच मधुजिया दासो सफैथारबाय आरो मा खालामनायमोन मधुजि हाय मधुजि आदा मानो फैदों नोंलाय मानो फैदों आंखौ सापर्ट होनो फैदों मालाय मधुजिया जेपि ब्लग अफिसियेल निसान खालामबाय आंखौ गाबोन खालामनांगौनो अफिसियेल निसान जेपिया नोंखौ दानि खालामबाय माधुजि आं हालालै बाजै मेगना जाला मोनब्रै मोनबा जाबाय मेगनालाय बोरै मोनब्रै मोनबा जाखो नोंनालाय बोरै जाखो मानो बिदि जाखो आद्राय जयश्री बसुमतारी आब'आ हाबा जानायसोना हाबा जानायसो आं बुरि जाबाय जेपि ब्लग निउ फ्रेन्ड खाम जेपि ब्लगखौबो सापर्ट खालामदो लोगोफोर नै एम इउटुबार आं थांनोसै एम इउटुबार मानो थांनो नागिरखो आंखौसो दुखु मोनबाय नामा बिदि ट्रेभेल निसान रागथाब खाख्लारि बिदि ट्रेभेल निसान मा होनखो अफिसियेल निसान दे जागोन जेपि कमेन्टस खालामना दोनहर आं गाबोन बेक खालामगोन हर महादेब बालाय अएलडि मिउजिक ओइ बाजै आं ओंखाम जाना लानि र' दै दा फैफिननांगोन दै फैफिनाबा ओंखाम जाखांनायनि उनाव फैफिननांगोन अएलडि नेगोन आं जेपि ब्लग हरबाय फ्रम वार्ड नार्जारि नाइस थेंक इउ सनेन्द्र दैमारि उन्दुबाय नामा सना उन्दुवाखै नोंसोर नै दंगासिनो आं लाइभआवसो उन्दुथ'वाखै जेपि ब्लग सोरबा गोदान दंबा फैदो ओइलाय बे समेन्द्र दैमारियानो गोदान खोमाहाय समेन्द्र दैमारि थेंक इउ स' माच आंनि लाइभआव फैनायनि थाखाय आरो गोदानबा लाइक आरो साबसक्राइब खालामदो जेपि ब्लग सोरबा गोदान दंबा फैदो होनदों फैदो जेपि ब्लगखौबो सापर्ट खालामनो बिरि मास्टार अफिसियेल आं सोर मोनथाय बाजै नों बिरि मास्टार दा मिथिबाय आङो अफिसियेलनि सार आं फैफिननांला दा मा फैफिननांला दा बाजै गोबाव थाखाथारबाय आंहा मा फैफिना जानोब्रा फैफिननांगौ गासिबो गोबाव थानांगौ आंनि थाखायबा 10 मिनिट दे जागोन अएलडि सनेन्द्र दैमारि ओंखाम जाबाय नामा ओंखाम जाबाय सनेन्द्र दहायनो जाखांदों आं गाबोन खालामफिनगोन आं ओंखाम जानि दे आब' दे जागोर ओमफ्राय दाहाय फैफिन दे मा ओंख्रि जाखो जोंना माबासो आलु दाउ बयलार एवनाय बेल' ओंख्रिया नोंस्रालाय ओंखाम जानो आं र' बाजै दे जाना लाग्रोजोबथारदो दे ओंखाम जाहैजोब्बाय दाथ' सोर फैबावगोन आंजों लांदांसो जाजोबसिगोन
जाथ'वाखै दाबो जाखांबाय दहायनो। ओंखाम जानो गावहा सापर्टखौनो खालामैया आंखौ 50 खालामनो थिननायखौ खालामगोन मानो खालामा जानो। बिरि मास्टार बाजै आंहा बिनानाय गेदेर गैया नामा? बाजै नोंहा बिनानाव गिदिर गैया नामा? गैया आंहा बिनानाव गैया फंबायफोर हौवाफोर गोजासो। सनेन्द्र आं बेलेगावसो थायो आं। हा बहानिथो बहा थायो दे खिन्थादो। आरो नै लाइक होआखैबा लाइक होदो आरो साबसक्राइब खालामनाय गैयाबा खालामना लादो। सनेन्द्र दैमारि थेंक इउ आंनि लाइभआव फैनायनि थाखाय गोजोननाय थाबाय। हा बहाथो थायो दे खिन्थालाय। बेंगलर अ दे गुड जब। माबा मा होनो फेसबुकआव सेयार खालाम। सनेन्द्र दैमारि थेंक इउ। थाब थाब कमेन्टफोर हरदो सनाफोर। सोरबा नायखुमानानै दंथारो। उन्दुनो ओंखारोहां रावबो हरथाराबा। कमेन्ट नायखुमाग्रा गोजा कमेन्ट हरदो दे थाब ओंखाम जाहैजोब्बाय। थाम्फै हाबबाय खोमायाव खुगायाव दानि सिजायनाया उन्दुनो ओंखारो आङो थाब कमेन्ट फैयाबा सियायनो ओंखारबाय थायो। दसेखौनो थालां सियायनाया उन्दुनो ओंखारबाय माथो रागथाब। MDM इउटुबार ओंखाम जादों बिनानाव दे जा दे ओमफ्राय जानानै फैफिननांगोन दा। मा ओंख्रि गोथावथार नामा? दासो जाफुजोबथारदों मानसिफ्रा ओंखामखौबो। जोंहा थाब जायो दहायनो जादों। सोर दं? आंनि हौवा दं, आंनि फिसाला दं, आं दं। साइमकान हेलौ। आलु फ्राय दालि गोथावसो मिरामिस आरोना। थिगानो आलु फ्राय दंबाथ' मोजाङानो दालि ओंख्रि आलु फ्रायजों थिग बुरजा जाना होदो। जालाहाय सियायबाय थाबाय। कमेन्टफोर हरदोब्रा थाब। सनेन्द्र दैमारि अबेनि नों सना? आं माबा उदालगुरिनि। नोंलाय अबेनिथो?
बहानि नोंलाय? कमेन्टफोर हरदोहाय थाब नायनानै थाबाय थायो गावस्रा। मिजिं महिलारि आंहा दासो मा ओंख्रि जाखो? ओंख्रि माबासो आलु दाउ बेदर। आंहा दासोनो दे थेंक इउ फैनायनि थाखाय मिजिं महिलारि। दिनैसो फार्स्ट टाइम नोंनि नामखौ नुजेनबाय आङो गोदानै फैदोंबा सापर्ट होदो। दिनैसो फैजेनदों दा? मिजिं महिलारि दिनैसो फैजेनदोंना? वेलकाम। मा खबर मिजिं? सिगांबो दंखायोमोन दे थिगानो होनबालाय आं बावबायमोनदां। मोजां। आं बाक्सानि सनेन्द्र दैमारि बाक्सा। दे थेंक इउ खिन्थाना होनायनि थाखाय। नोंनाबो माबा इउटुब चेनेल दं नामा सनेन्द्र? दसेनो थांफिनजोब्बाय। सासे हरदोना दंबा। सासे हरदो दे हरगोन दे। नोंना इउटुब चेनेल दं नामा? नोंखौ नायग्रोनांगोन ना। आंलाय सानदों मेरिटखा। मिजिं महिलारि आंनिखौबो एसे सापर्ट खालामदो। खालामगोन दे। कमेन्ट हरनानै दोननांगोन आंनिखौ आंनो आरो। र' मिजिं महिलारिखौ अननानै सापर्ट खालामदो गाइस। मिजिं महिलारिखौ। उन्दुनो ओंखारबायहां थांनांसिगोनसो। गावस्रा कमेन्टफोरखौनो हरगोन कि हरा। गैया आंना। आं दंखायोसो सानदों बेखौनो। दानो उन्दुनो ओंखारबाय। कमेन्टआनो फैयाना ओंखायनो उन्दुनो ओंखारो थाब। दसेल' थागोन आंबो बारा थाया। फेसबुकआव नाय सनेन्द्र दैमारि अके। होमबानो नुगोन। बेनो नामा ने सनेन्द्र दैमारियानो? अनेकथा ओंखारोना नामा ओंखायनो। हायेन बिदि सापर्ट खालामदो। खालामगोन हायेन। लोगोफोर नै हायेनखौबो सापर्ट खालामना होदो। आंथ' सापर्ट खालामखानायसो। लाइक दान थेंक इउ हायेन थेंक इउ। बखाना बे कम्ब'खौ माबानानै।
जयश्री बसुमतारी बड' ट्रेभेल बेटां नामा फै बड' ट्रेभेल दां बड' ट्रेभेल मा होनखो सान्तानु मण्डल हाय हेल' सान्तानु उन्दुनो ओंखारबायहाय सनेन्द्र दैमारि अ OLD नै बाजै जाखांना फैलायबाय फिथाफोरनो फटाफटनो दे जाखांबायबो फैफिननायनि थाखाय थेंकिउ दै OLD बेसे बुरजा जाखोब्रा ओंखामखौलाय जिया मा ओंख्रि जाखो मा माखो खिन्थाहरदो थोरसि गंसे बाजै आयु फुंगुलायसिगोन नोङो थोरसि गंसे जानानै दे बुरजा जानांगौसो ओंखामखौलाय सार्च खालामदोंमोन बड' ट्रेभेल अफिसियेल चेनेलखौ फैयाखै आब' बड' मानोथो बोरैथो बिदि जाखो अबेबा फैयाहाय बिदिनो कमेन्टफोर हरनानै दोनबानो जाबाय माबा बड' ट्रेभेल अफिसियेल मानसियानो गैलान्दां थांबायसोदां बियो माथो कमेन्टबो हरासै मा मुं नोंना फेसबुकआव सोदोमवारियानो आंना फेसबुकनिया डिसक्रिपसनावनो दंखायो माथो फेसबुकखौ डिसक्रिपसनावनो होनानै दोनखादों हायेन्स OLD बेग होदोंमोन ना OLD मिउजिक जल्दि 65 केजि खालामना लानांगौलै बुरजा जानानै नामा र' नोंनिखौ रेन्ज मारिना होनोसां OLD OLD मिउजिक सापर्ट नांगौब्ला कमेन्ट्स हरना दोनहर लगे रिप्लाइ सापर्ट नांगौबा OLD नाव हरना दोननांगौनो ने लोगो मालाय सापर्ट खालामफिनगोन OLD आ देलाय खेबसे कमेन्ट खालामबावलाय OLD आं नोंनिखौ रेन्ज होदोंमोन जादोंना जायाखैथाय माने जिबो फिना हैथ्रा नोङो खारथोंसो होनलाबायो जाबाय जयश्री बसुमतारी आंना जाहैबाय आलु कफि आरो ना बाथोन दाउ भाजा कौसिया भाजा आयौ मासे बुरजासि ओंख्रियालाय क्रेजी कविता बर' हेल' हाय क्रेजी आब' ओंखाम जाबायना जायाखै जाबाय आगै जाबाय दहायनो जादों आङो आर्नेस हाय हेल' आर्नेस हायेन OLD आ आंजों लोगो गैया नामा आं लोगोखामोन हायेनजों लोगो दंना गैया OLD बेथ' अलरेडि लोगोखानो लाइक दान थेंक इउ क्रेजी कविता ब्र' थेंक इउ
बाजै फुङाव नों खैथायाव सिखारो? आं सिखारो 5:30। नोंलाय खैथायाव सिखारो? आंथ' 5:30 सिखारो। उफाय गैया फुङावनो सिखारनांगौ जायो आंहाबो स्कुल दङ फिसालानिलाय मालाय। मोनथियालै फाग्ला हायेन। लोगो दंलायना गैयानो हायेन। हायेनजों आब' हिनजाव नङादै आं हौवासो। आयु जयश्री बसुमतारिखौ आं हिनजावसो सानदों नामा हिनजावनिखाय। दे हेल' फ्रेन्ड हेल' SR कमेडि थेंक इउ लाइभआव जइन जानायनि थाखाय। हायेन्स भिडिअस खालामदोब्रा। खालामनांगौनो हायेनखौ वेलदि 8:30 सिखारो आं। आव नोंबायदि उन्दुनो मोनबा मति हाथि जासिगौमोन आङो गोबाव उन्दुनो मोनबा। एसे गोबाव उन्दुयोना। खाफाल मोनदा जोंहा बिदि गोबाव उन्दुनो मोना। ए 9टायाव डिउटि दङ। अ बिदिब्ला माबायावसो बेलेगाव माबाफोर मावो ने? मा मावो खिन्थादो एसे। चेनेलनि नामासो जयश्री। चेनेलनि नामासो जयश्री बाट हौवासो आरोना। दे जेबो नङा। आङो नामखौहाय हिनजावनिखाय हौवासो माबा हिनजावसो सानदोंमोन आरो। आंबो 30.30 AM आव तामिलनाडुआव खामानि मावो आं बाजै। दे मोजाङै मावबाय था मोजाङै थाबाय था। हायेन भिडिअस 3:30 AM फुङावनो आयौवाय बाखि फुङावनो सिखारो होमबालाय। नोंना फुङावथारहाय सोरांबावानो माथो हायेन नोंना सिखारनाया। रंगिना बसुमतारी 2 बजे से ड्यूटी है सिस्टर। 2 बजे से ड्यूटी है सिस्टर। बहा डिउटि मावो? रंगिना बसुमतारी वेलदि मिउजिक SP रदै हायेन्स नायगासिनो। नायदों वेलदिया हायेन। औ मेगनाव निन नानो जोबनो थांला। उन्दुनो ओंखारो आरोना थाब सिखारनांगौ नालाय। रंगिना बसुमतारी पान्जाबावसो थायो नामा रंगिना बसुमतारिया। थेंक इउ स' माच लाइभआव फैनायनि थाखाय रंगिना बसुमतारी थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय। सनेन्द्र दैमारि आं हरबाय फेसबुकआव मेसेजखौ। अके बहानि सनेन्द्रमोन नों बहानिमोनलाय? जयश्री बसुमतारी हालियाव गायसेमोन सोर इउटुबारफोर दं चेनेलनि नाम खोन्था हर। जयश्रीनि कमेन्टखौ नायदो हनै इउटुबारफोर दं चेनेलनि नामखौ खोन्थाहरनांगौनो। आं बाक्सानि सनेन्द्र दैमारि। दहायनो खिन्थाखादोंमोन ने। फेसबुकआव आंजोंबो लोगो जादो हायेन्स भिडिअस। अके नोङो आंनाव फ्रेन्ड रिकुवेस्ट खालामबानो जाबाय लोगो जानो हागोन। प्रमद नार्जारि हाय हेलौ प्रमद हेलौ। रमि बसुमतारी हाय आब' उन्दुवाखै नामा? उन्दुवाखै आङो ओंखाम जाखांनानै दासो लाइभ फैफिनदों। दहाय आं फैदोंमोन ना ओमफ्राय दहाय आं बिराद बिजिनि थाखायनो लाइभखौ दोनथ'नांगौ जानानै फैबाय। ओमफ्राय आङो दायो फैफिनलायबाय आरो। रमि बसुमतारी ओंखाम जाबाय? उन्दुनो ओंखाराखै?
हाय रमि मा खबर होनदों नै सनेन्द्रआ OLD 325 प्लास 326 जाबाय नायलाय हायेन्स क्या करूँ सिस्टर परिवार के लिए सर्विस करना पड़ता है ओमफ्राय नों बर' बुजिना बुजिया रंगिना बसुमतारी गुड जब रंगिना बसुमतारी गुड जब हाई एन्ड भिडिअस अके थेंक्स वेलदि रमि बसुमतारी जाबाय आब' उन्दुबाय आं दे उन्दुदो क्या सब्जी खाया सिस्टर आलू चिकन टमेटो चिकन आब'आ मा ओंख्रि जायामोन खोन्था हरदा आलु ओंख्रि आरो बेलाथि दाउ बेदर एवनाय रंगिना बसुमतारी टेस्टि सोदोमस्रि बड' ब्लग राव खोनायाखैथ' फ्रेन्ड मा खोनायाखै वेलदि मिउजिक अके सोदोमस्रि बड' ब्लग थेंक इउ स' माच लाइभआव जइन जानायनि थाखाय लाइक होदो जायफ्रा लाइक होआखै अननानै जिंदगी और कुछ भी नहीं तेरी मेरी कहानी है बैठ मेरे सामने तुझसे तोरा प्यार रुनिकाटा गेमखौ मोनथिगौ नामा गामिखौ मोनथिगौ नामा रुनिकाटा खोनाबाय थायो नुहैफेराखै थांफेराखै खोनादोंमोन खोनानायालाय जायगाखौ शॉर्ट वीडियो देखने के बाद इतने खुशी से रात रहता है मजा आता है थैंक यू रंगीना बसुमतारी थैंक यू अच्छा लगता है ना वेलदि मिउजिक एसपि बाजैया आंनि भिडिअखौ नायाखै दे मानो नाया जानांगौ जाखो नायोहाय मा नायो जिमियन इस्लारि अके आब' हाय जिमियन मा ओंख्रि जाखो सनेन्द्र दैमारि हाय रमि रमि उदालगुरी आप कहाँ का सिस्टर उदालगुरी वेलदि मिउजिक बाजै मा ओंख्रिजों बांसिन ओंखाम जानो हायो आलु दाउ बयलार जों बांसिन जानो हायो आङो ओमफ्राय अनला ओंख्रिखौ आं मोजां मोनथ्रा सबाय जानो हायो बांसिनानो आलुखौ साबसिन मोजां मोनो आं
बाजै दे थाब थाब कमेन्ट हरदो आंबो थांसैसो नै लाइफ में उदालगुरिनि देखा माब्लाबा फैनो हागोन नों बर' बुजियोना आं बर' रायलायनोसै नोंजों अमा आलु बाब्रे अमा मेजेम नामा आब' आं उन्दुसै गाबोन लोगो मोनसिगोन बाय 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 उन्दुदो दे उन्दुनो ओंखारबायनो नामा बाजै उन्दुनो ओंखारबाय आं थांसैसो नै दसेल' थानसां साला नोगोर उन्दुनो ओंखारबाय दे बिदिब्ला बाय दै आं दोनसै बाय बाय टाटा गुड नाइट बयनिसिमबो